दा धोरोमा मोनसेबो सासे मोनसे ससाइटि बा मोनसे जातिखौ मालाबाबो सिनाक्त होआ नाथाय भाषा होयो लेंगुवेजआ होयो रावा होयो दा नैबे सेन्सासआव जेनाखि खालामबाय थानाय बे लेंगुवेज अपसनाव बर' रावखौ सोसनजानो जोङो खावलायो नोंगौ जोङो नुदों गोबां जोंनि माखासे बिसाफ्रा बांसिनानो प्राइभेट स्कुलफ्राव जों हाबनायखौ जों नुदों बा गुबुन गुबुन मिडियामाव जों हाबनायखौ नुदों मानो होनना बुङोबा बयबो दानि जुगाव मोनसे क्वालिटि इडुकेसनखौ लुबैयो बे क्वालिटि इडुकेसनखौ लुबैनायजों लोगोसे गुबुन माबाया प्राइभेट स्कुलफ्राव गुबुन मिडियाम स्कुलफ्राव हरनांगौ जानानै फैयो मानो होनब्ला नैबे कम्पिटिशन जुग बे कम्पिटिशन जुगाव जों बेफोरबायदिनो क्वालिटि इडुकेसन गैयैयाव जों गाव गावनि फिसाफोरखौ जों बोरै हरनो आजिखालि जों नुदों जाय मानसिफ्रा मिनिमाम लेबार वेजेस खालामो डेलि इनकाम बेफोरबो खस्थ' खालामनानैब्लाबो दिनैहाय प्राइभेट स्कुलाव हरनांगौ जानानै फैदों बा हरनो लुबैदों माखासे क्वालिटि इडुकेसनखौ नागिरनानै जोङो नुनो मोनदों स्पेसियलि जों माखासे इडुकेसन सेक्टराव जों स्ट्रेस खालामदों आरो बिनि बादै जोंनि माखासे कालचार जोंनि माखासे टेलेन्टखौ श' खालामनायाव जोङो दायो खामानिबो मावगासिनो दङ जोङो जोंनि सिगांहाय जों नुनो मोनोमोन गोबां बेफोरबायदि थियेटार जोंनि फाव फाथिना खालामनानैहाय जों श' खालामनाय जोंनि टेलेन्टखौ जे एक्सप'ज खालामनाय दा थिग बे बिथिङाव जोङो 15 तारिखनि थाखाय 15 आगस्तनि थाखाय जोङो थागथियारि जानानै दङ जोङो दा 30 जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ जोङो ट्रेनिं होगासिनो दङ बेफोरबायदिनो जोंनि माखासे सेल्फ थाखोमानाय माखासे टेलेन्टखौ जों माबोरैब्ला जों एक्सप'ज खालामनो हायो जोंनि कालचारखौ जों माबोरैब्ला सास्टेन खालामनो हायो जोंनो उइदिन बिटिसि जोंनि उइदिन बड'लेण्डल' नङा आसामल' नङा बुहुम नाङैनो जाहाथे जोंनि बर' कालचारखौ जों जाहाथे एक्सप'ज खालामनो हायो आरो जोंनि टेलेन्टखौ जों जाहाथे एक्सप'ज खालामनो हायो सेन्सासनि बेलायाव जों गोबां फिडबेकखौ जों मोनबाय थादों मानो होनना बुङोब्ला नोंगौ सेन्सासखौ जों बयबो खालामनो नांगौ दानि एट प्रेजेन्ट जि जालांबाय थानाय सेल्फ इनुमारेसनाव जोङो जेब्लानाखि स्क्रल खालामनानै जोङो नुयो माखासे पर्टेलाव थांनानैहाय माखासे लेंगुवेज अपसनाव जेब्ला जों थांनानै नायो जोबोद दुखुनि बाथ्रा जेब्ला लेंगुवेज अपसनाव जों थाङो बेवहाय जों आसामाव आसामिसखौल' जों नुनो मोनदों नाथाय दुखुनि बाथ्रा बेनोदि जोंनाबो रावा बर' रावा दिनै 8 शेड्युलाव हाबनाय राव आरो आसामनिनो मोनसे अफिसियेल लेंगुवेज जेब्लानाखि जों स्क्रल खालामो गावनि अन भाषाखौ जों थुनो थाखायहाय अब्ला जों दिनैहाय जों जोंनि भाषाखौ जों मोननो हायाखै दा रावा जुदि गैयाब्ला जाथिया माब्रै सिनाय जानो रावजोंसो जों गावनि जातिखौ जों सिनाक्तखौ जों होयो नाथाय दुखुनि बाथ्राया बेनोदि बेफोरबायदिया दिनै नुजाथियाखै राव गैयाब्ला जातिया थांनानै थानो हाया बेनिखायनो आङो खावलायो जोंनि माखासे माहारियारि आफादफोरखौबो माखासे पलिटिशियानफोरखौबो जों खावलायनो हास्थायदों जाय बिथांमोना बेफोरबायदि सेन्सास खालामनायाव बिबानगिरि मोनदों बा दायथ'फोर मोनदों बेफोरखौ एसे नोजोर बोनाया मोजां आरो बेजों लोगोसे जोङो ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों गोबां बे सेन्सासनि सायाव धोरोमखौ लानानैसो नारा नाथा खालामबाय थादों धोरोमा जातिखौ आइडेन्टिफिकेसन होआ धोरोमाव बयबो मिक्स धोरोमै मिक्स कालचारनि थायो धोरोमाव दा धोरोमा मोनसेबो सासे मोनसे ससाइटि बा मोनसे जातिखौ मालाबाबो सिनाक्त होआ नाथाय भाषा होयो लेंगुवेजआ होयो रावा होयो दा बेनिखायनो बेफोरखौ नायनानै जोङो खौसे जानानै बे रावनि सायाव जेनाखि पर्टेलाव जोंनि बर' रावा गोमानानै दं बेखौ नोजोर बोनानै बेवहाय जों जयै मावनाया गाहाम दा बेनिखायनो जोङो खावलायो दा नैबे सेन्सासआव जेनाखि खालामबाय थानाय बे लेंगुवेज अपसनाव बर' रावखौ सोसनजानो जोङो खावलायो दानि जाबाय थानाय सेन्सासआव जाहाथे थाबैनो बर' रावा सोसननानै जों बर'फ्रा जाहाथे गावनि रावखौ 8 शेड्युलाव हाबनाय रावखौ जों जाहाथे सेलेक्ट खालामनो मोनो